नाव जतनो सिपाई दंना लाई फाइमो ताल बा मियानि जरावो केहा ऑनलाइन सेंसास सेल्फ इनुमेरेशन जोंसासावो ऑनलाइन दिखेनो खेमायो हिमबा तावखे आबोनि समुइ पाये थांहा जे ऑनलाइन नो खेरुनाय राव ब्रंबा पांदावले ऑनलाइन नो उंगे थांहा आखे जे सेंसास खेनाय राव ब्राव थांहा सिंखे नबुइ ब्राव थांगे बिजि खे फुओ नावन्याबो जे ऑनलाइन नो सासावो सेल्फ इनुमेरेशन खेये जे केहा नंबर माइमो आबो नंबर नो नारो फुनु ये रिहा सिंखे नो नावनि सेंसास क्लाइमा खनो कंप्लीट ओनाय इनके तावखे जे आरफो खेरु यारो पा ब्रो उनथिले मोबाइल फोन फोनो क्रुई आखे पा ब्रोले रुम फोनो रुंपाया ऑनलाइन खेवनायले के ब्रोलेट मा खेवनाय तावखे चुं आबोनो सिसा सायक नारि फिनाय के बोखे तावखे ऑनलाइन पाइ थांहा के तावो तिनि के बो जुलाई अगस्त तालो हा अगस्त तालनि बो 1 अगस्त नि चिङनो 31 अगस्त नि जरा समुइन तंनाय आबोखे जे सेंसास खेनाय राव ब्राव थांये नबुइ थांये पाराबुइ बेराये ब्राव नावनि जान न'ओ थांये न ब्राव सासाव नावनि जेबो सेल्फ इनुमेरेशन बा सेंसास ब्राव खेये रियेनाय खेआबोनि बाव ये नारो लाई थानाय तालवो जुलाई तालवो जे नारो ऑनलाइन दिखे खेरु या खराव बा खेरु माया खोंगे तनेराव नारो बो तालवो बो फुल तालवो नावनि पारावो ब्रेफो सो येनो आखे बुक्तिमा सालो सो येनो आबो ले थिरक्रोय आरो हिमफो जे सेंसास खेनाय राव ब्राव के हा टीम्स नामिये आबोनो पाराबुइ यो हो ये तुयो आखे थांये तंगो के ब्राव नावनि पारावो जे फोफनो सोमायो के आबो दिखे सोहा सिंखे नारो कहा माखिये नावनि जतो सो डिटेल जे ब्राव सुंगमो आबोरोनो सापाये रिदि आखे केहा फोनो मी सं यामोदि खेये बो सेंसासो नारो माइसिं रुमाय हासिंखे बारि के हामना हिये नाव जतोनो केहा मासिरि फिउ के आबोनि बो पांदावो दे दंहा दिनिन चियो समयखे तिनिन चियो बो अगस्त ताल पहिला मान चियो काथाव मन जरा जेफो तालहाले फुल नाराव बोमा जे सेंसास नबुइ थांये खेने रावबाय खेये नाराव खेयाव माइनाय के बासुनो जतनो खाकचाहा।